হেমন্ত বিশ্ব শর্মায়ে আমার বড় জাতি ধ্বংস করিব কারণে ষড়যন্ত্র করি। फिन खनसे गोदान भिडिअ बरायलायबाय तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव इम्पर्टेन्ट बाथ्रा बा मोनथिनो गोनां बाथ्राखौ शेयार खालामनो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। जोबजासिम नायलांब्ला थारैनो नोंथांमोना जोंनि बर' हारिनि माखासे भितोरिया बाथ्राखौ बुजि मोनगोन। तो लोगोफोर जों बयबो मिथिगौ जोंनि बिटिसिआव सासे टप लिडार दङ, बेनो हाग्रामा महिलारि सार। बिथाङा बाथ्राफोरखौ ओरैबायदि बाथ्रा बुंखायो जे बिथांनि माखासे बाथ्रा बुंनायफोरा फानि टाइपनि जायो, नाथाय फानियैनो रियेल बाथ्राखौ बिथाङा बुङो आरो फानि टाइपैनो बिथाङा गोगोम बाथ्राखौ बुंखायो। आरो बिथांनि बायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव दासिमबो माने डाइरेक्ट हाइलाइट होनानै माने सोरखौबा फानि टाइपनि जावनाय बेफोरबायदि जों लिडार नुवाखै। तो मानगोनां हाग्रामा महिलारि सारा दिनै हिमन्त मामा सारनि सायाव माखासे बाथ्राखौ बुंदों। तो बिथाङा बुंदों हिमन्त बिश्व शर्मा सारा जोंनि बर' हारिखौ माने धंस खालामनायनि माखासे षड़यन्त्र खालामगासिनो दङ। नैबे बाथ्राखौ नोंथांमोना जुदि हाग्रामा महिलारि सारनिफ्राय मिथियोब्ला थारैनो बुजिगोन। तो लोगोफोर बिदिब्ला आं गोबाव खालामला नोंथांमोननो नैबे भिडिअ क्लिपखौ दिन्थिनोसै। হেমন্ত বিশ্ব শর্মায়ে আমার বড় জাতি ধ্বংস করিব কারণে ষড়যন্ত্র করি আছে। এইটো কি কথা জানে? আমার মানুহে একো পোৱা নাই, আমার মানুহে একো চান্স পোৱা নাই, আমার মানুহে একো চাকৰি পোৱা নাই। এইটো মেইনটো কি বুজায়? সব বিটিচিৰ সুবিধাটো বড় জাতিয়ে লৈছে, বেলেগ জাতিয়ে পোৱা নাই বুলি কৈ আছে। এইটো ধ্বংস কৰা ষড়যন্ত্ৰ নহয়। আমি কৈছো হেমন্ত বিশ্ব শর্মাই বড় জাতিক ধ্বংস কৰিব নোৱাৰিব। আমাৰ বিপিএফ দলত সব জাতি জনগোষ্ঠী আছে। আগৰ পৰাই আমি সব জাতি জনগোষ্ঠীক লৈ পেলাই কাম কৰি আহিছোঁ আৰু কাম কৰি যাম। হেমন্ত বিশ্ব শর্মা খোৱা নিচিনা বিটিচিত নহ'ব, বিটিচিত নচলিব। नोंथांमोना मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बुंनाय बा बिनि माखासे खेंफोरथिखौ बुजि मोनबाय जानांगौ। तो बिथाङा जोंनि बिटिसिनि जोंनि बर' हारिनि सासे टप लेभेलनि लिडार। बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ फानि टाइपनि बुङो बा कमेडि टाइपनि जायो, थेवब्लाबो बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा माने डाइरेक्ट एक्सन लानानै फानि टाइपनि बुङोब्लाबो बिथाङा डाइरेक्ट एक्सन लानानै बुङो, माने डाइरेक्टलि बाथ्राफोरखौनो बियो कमेडि टाइपआव बुङो। तो नोंथांमोना बिनि सायाव मा सानखो आरो मानगोनां हाग्रामा महिलारि सारा दिनै बेबायदि खेंफोरथिखौ होदों। दा बे थासारिया जाबोबाय थादों ना उननि समावबो जाहैबाय थागोन नोंथांमोना बिजिरनानै नैबे कमेन्ट सेक्सनाव थांनानै रायजोफोरनि गेजेराव कमेन्ट खालामनानै फोरमायदो। तो लोगोफोर दिनै नैबे आपडेटखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय दिनै भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन। तो आसा खालामो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां, लाइक खनसे थु आरो कमेन्ट खालामनानै गालांदो। तो दे लोगोफोर बिदिब्ला उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन। टाटा बाय बाय, जै बर' हारिनि।